Hello logoफोर good evening गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैहाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा होननानै बुंनो थाङो आंनि थाखाय दिनै आङो आसामिस मेथाइ दोंसे खननो थाखाय आं दिनै थामथिम जादों रेडि जादों एक्चुअली दायो थांनो रेडि जाबायानो दिनै फार्स्ट टाइम आं आसामिस मेथाइ खनगोन माबायदि खनगोन मिथिया प्रनाउन्सिएसननि गोबां प्रब्लेमफोर जायो थेवबो नाजानोसै मोजां खनलांनो थाखाय रेकर्डआ जागोन जोंहा बाबुदानि स्टुडिय'आवहाय जागोन ओमफ्राय दा थांबाय थानोसै 7:30आवहाय सहैनाय खालाम होनना बुंदोंमोन 7:26 जाबायानो नै टाइमा जाबायानो अब्लाबो जों थांनो नाजानोसै दुगैगासिनो दं जोंहा प्रडिउसार बिथां सुराज दा ओमफ्राय दा थांबाय थानायजों नोंथांमोनाबो नायलांबाय थादों नोंथांमोननो देखायनो आं सेस्था खालामगोन माबायदि रोजाबगोन स्टुडिय'खौबो एसे नायना लादो ओमफ्राय आसा खालामदों नायबाय थादों बयबो नै जा सारा रेडि जाबायानो थांनो स्टुडिय'आवहाय नायलांबाय थादो जों दा ओंखारलांनोसै थ' बिदिब्ला स' दा जों थांबाय थानि रुमनिफ्राय ओंखारबायानो ओमफ्राय खोमसि जाबाय बेयाव एसे थारमाने नोंथांमोना मिथिखागौ आंनि प्रब्लेमखौ आं एसे गुजुबाय थादों मैयासो एसे मोजांमोन ओमफ्राय दिनैहाय गुजुनाया एसे बारा जादों थेवबो नाजानोसै आरो मोजां खनो ना ओमफ्राय मा होनबावगोन गुजुनायखौ लानानैबाबो हां एसे गोलाव लाबाथाय गुजुनो ओंखारो दा लामायाव दं थांगासिनो दं ओमफ्राय जोंहा बे जाबाय प्रडिउसार दे जा সুরাজ দা এইটো হল আমার সুরাজ দা আমার গানৰ প্ৰডিউচাৰ লগতে আমাৰ লগত যাব তাৰপিছত ষ্টুডিঅ'ত কথা পাতিম আমি गारियाव गाखोनोसै थांनोसै ओमफ्राय एसि लाबाथाय बिराद प्रब्लेम जायो दै खादों ना थेंक इउ लै Careful, your handbrake is engaged. Handbrake थाबथादों बिराद खायदों आंलाय बिदि गोराखौ जोंदों बुस्थुखौ सिअरिसे তোমাক কাষত পাবলৈ নহয় বুকুৱে আজি চিঞৰে তোমাক তাৰপিছত এইটোৱে থাকিব ন লাষ্টৰটো ঠিক আছে বুকুৱে আজি চিঞৰে তোমাক কাষত পাবলৈ না চিঞৰিছে নহয় চেটো নালাগে ন Your eyes so blue, me pressing through. I can't forget the day we met. Your smile so bright, it made me swoon. Our love is like a summer's day, hot and endless in a magic way. Whenever I see you, all I can think is my summer love. Been waiting for you, my love. My summer love. Been waiting for you, my love. I can't forget the day we met. You looked so fly in your red Corvette. Your hair, your look, your everything. When I see it all, I knew that you were mine. I'm in love with your hair, your lips, your silhouette in the moonlight shine. With my love, you won't ever be alone. My summer love, been waiting for you, my love. Bit beautiful, been waiting for you, my love. Head over heels, I'm blinded by what I feel. My love is forever yours. You have my heart, you have my soul, you have my whole, you have my control. Love me tender, love me sweet. With you I know that I'm complete.
Tom, গান আছে দে আমাৰ সিঙ্গাৰ দে Perfect. Aku zia. তুমি যদি খুঁজিছো জোনাকি ধুমলাম তোমার তুমি যদি কই দিয়া নিশুকাম তোমাক খোলা উশাহৰ গভীৰতা জুখিব নোৱাৰা তুমি you